दिनै एबसुआ लुबैदोंमोन नामा लरेन्स सार बिथाङा बुंनाय बायदि दिनै 15 आगस्ट भारतनि उदांस्रि सान बेजों लोगोसेनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय आरो लोगोसेनो दिनैनि मोनसे गोदान भिडिअआव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाबाय आसा खालामो भिडिअखौ जोबजासिम नायगोन गिबियावनो फंसे खोथा गासैबो आंनि भिडिअखौ नायग्रा रायजो राजा बिथांमोननिसिम जोङो थार लिडारखौ थार दैदेनगिरिखौ सायख'नायनि सम जाबाय दै थार दैदेनगिरिखौ जोङो सायख'नायनि सम जाबाय नङाब्ला जोंनि बर' हारिया खैफोदनिफ्राय खैफोद एखेबारे जोबथानाय खैफोदाव सौहैसिगोन डिलिमिटेसन आरो बिटिसिनि खुंथाय पावारखौ लानानै मैया बिक्रम दैमारि बिथाङा माखासे बिबुंथि होदोंमोन खौरांगिरिफोरनि सिगाङाव दा बिनि फिन बिबुंथि हिसाबै इउपिपिएलनि बुंथिगोरा बिथां रुंगल बर'आ मा बुंखो गिबियाव नायनानै लानि आरो बिनि उनाव बिक्रम दैमारि बिथाङा मा फोरमायामोन बेखौबो जों नायनानै लानि जुदि जोंनि गेजेराव बिदि सानजा साहा खोला सोनाब बिदि गावस्रालायनाय जायोबा बिनि दायखौ सोर लागोन बिक्रम दैमारिया बिथाङा रेसपन्सिबिलिटिखौ लागोन नामा गाबोन समफोर बिथाङा माबा मोनसे पजिसन मोनखांनायनि उनाव एनडिएफबिनि जोहोलावजो दा बिथांमोननि इस्युखौ बावगोरगोन नामा दा बै समाव जुदि बावगरोब्ला मानगोनां एनडिएफबिनि दैदेनगिरि दावहारुफोरा बिथांनि सायाव मा बेबस्था लागोन जाय मानसिफोरा बिथांखौ दिनैनि तारिखआव सापर्ट होदों फैबाय थानाय समाव बे जुदि बिथांमोननि खोथाखौ लाखिनो हायाब्ला खारखोमानो जुदि नागिरोब्ला बिनि दायनिगिरिखौ सोर लागोन बिक्रम दैमारिया बै समाव सिटुएसनखौ कन्ट्रल खालामनो हागोन ना हाया दिनै बिपिएफआ पावार गोमाजानायनि लोगो लोगोनो बिक्रम बायदि मानसिया माने थाबनो बहानिफ्राय जोनोम जानानै माखासे गिदिर बाथ्रा बुङो बिथाङा खिन्थु इलेक्सननि बाथ्राखौ बुंनो बागराखै दिनैनि तारिखआव बिथाङा बुंदों माने इलेक्सनाव सोरखौ देरहायो सोरखौ जेनहोयो बेखौ माने ओरै होननानै इनडाइरेक्टलि बिथाङा थारमाने मा बुंनो नागिरदों बिपिएफखौ भट हो होनना बुंनो नागिरदों नामा अब्लानाथ' बिथाङा बिपिएफनि एजेन्ट बिथाङा दिनैनि तारिखआव जुदि बिपिएफनि दालालगिरि खालामनो नागिरदोंब्ला अब्ला बिथाङा क्लियार खालामना लाथों अनलि बिथांनि नोजोराव प्रमद बर' लरेन्स इस्लारि आरो एबसु दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि मोनसे जातीय संगठनखौ बिक्रम बायदि सासे मानसिया समालोचना खालामनायानो जातिनि थाखाय दुखुनांथावना दा बिथांखौ आङो इउपिपिएलनि नङा सासे सरासनस्रा सुबुं हिसाबै रंगल बर' हिसाबै आं बिथांखौ चेलेन्ज होनो लुबैयो मानगोनां बिक्रम दैमारि नोंथाङा जोबोद माने गियानि सुबुं बायदि देखायनो नागिरो नोंथांखौ आङो खावलायदों जायखिजाया नोंथांनि गोसो बायदि मोनसे चेनेल नोंथाङा चइस खालामनानै ला नोंथाङा सेलेक्ट खालामनानै ला आरो बिथाङा 6 सिडुलनि पावारनि बाथ्रा बुंबाय थादों 6 सिडुलनि सायाव बिक्रम दैमारिजों आं डिबेट खालामनो जोबोद गोसो रुंगल बर' बिथाङा निस्सय बिक्रम दैमारि बिथांनि सायाव दुखु मोनदों बोराबदों भिडिअखौ नायनानै आं हमनो हादों बिथाङा बुंदों मिडियानि गेजेराव 6 सिडुलखौ लानानै सानैजों डिबेट खालामनायनि खोथा आरो लोगोसे बारग' एनडिएफबिफोरनि खोथाबो बेरखांदों आरो लोगोसे सा सानजा खोला सोनाबनि खोथाबो बायदिसिना खोथा ओंखारदों नाथाय बिथाङा आंनि साननाय बायदिब्ला बिथाङा डिबेट खालामालासिनो बिक्रम दैमारिया जेरै माखासे फोरमान बिलाइफोर लानानै मिडियानि सिगाङाव फोरमायदों थिग बेबायदिनो रुंगल बर' बिथाङाबो आंनि साननायावसो आरो रुंगल बर' बिथाङाबो थिग बेबायदिनो माखासे फोरमान बिलाइफोर 6 सिडुलनि माखासे प्रभिजनफोरखौ लानानै बिथाङाबो माबानि सायाव मिडियानि सायाव बुंफोरना होयोब्लानो जों रायजो राजाफ्रा क्लियार जागोन बहुत डिबेट खालामलायनायनि दरखारानो गैया आं साननाय बायदिबा आरो दा अब्ला नायदिनि बिक्रम दैमारिया मा बुङामोन मानगोनां एमएलए लरेन्स इस्लारि सारा मोनसे खोथा बुंदों रायजोनि लुबैनाय बायदिनो डिलिमिटेसना जाबाय रायजोआ मा लुबैमारदोंमोन बिथाङा बुंदों रायजोनि लुबैनाय बायदिनो जाबाय दिनै एबसुआ लुबैदोंमोन नामा लरेन्स सार बिथाङा बुंनाय बायदि एबसुआ लुबैदोंमोन नामा उदालगुरि आरो दरं सरजाबनानै मोनसे लकसभा जानायखौ लुबैदों नामा लुबैयाखै एबसुआ लुबैदोंमोन नामा जे 15टा एमएलएआव 6टाल' एमएलए रिजार्भ सिट एसटि सिट मोननायखौ दिन लुबैदों नामा लुबैयाखै दिनै आबोबा लुबैदों नामा लुबैयाखै दिनै बर' साहित्य बा बिएसइउ बा बनसु बा बिपिएफ बिथांमोना लुबैदोंमोन नामा लुबैयाखै अब्ला बोरै मानगोनां लरेन्स इस्लारिया बुंनो हाखौ रायजोनि लुबैनाय बायदिनो बियो जाबाय रायजोआ लुबैदोंमोन नामा बिदि रायजोआ एसटि जानायखौ 6टा लुबैदोंमोन नामा लुबैयाखै एबसुआथ' बुंदों 10टा जानांगौ
दिनै गुबुन गुबुन दल संगठना बुंदों बियो 12टा जानांगौ रायजोआ गासैबो मोजां जानायखौसो लुबैदों बोरै बुंनो हाखो जे रायजोनि लुबैनाय बायदिनो जाबाय गोरोन्थिया जोंहा बेयावनो जायो दा फाइनाल सेकेन्ड स्टेपआ मा जोंथ' जेनबायानो जेनोब्लाबो जिथु जोंहा आयेन दङ 6 सिडिउलनि आयेनफोर दङ बे आयेन बायदि खारनायाव सोर बारसोमगोन हाइकर्ट दङ सुप्रिम कर्ट दङ हाइकर्टआव जाया सुप्रिम कर्टआव जागोन जोंहा आयेन दंखायो आयेननि गेजेरजों खारनायाव सोर बारसोमगोन बेखौनो जों नायनांगोन दुलाराय बर' फरायसा आफादा बारसोमना बारसोमा आबुआ बारसोमना बारसोमा बिपिएफआ बारसोमना बारसोमा मा बनसुआ बारसोमना बारसोमा आरो एकाडेमि राइटार्स बिथांमोना बारसोमना बारसोमा बिनि सिस्टेमखौ दिनै दाबो दङ सरकारा जोंखौ माब्लाबा अमायन' खालामबा नेग्लिजेन्सि खालामोबा जोंनि साननायखौ फेलार खालामोबा बिनि जोबथा आयेनानो जाबाय जोंनि देरहानाय जोंनि बिटिसिनि गासैबो अफिसारनि रिटायार जानायनि भेकेन्ट पस्टफोराव इनचार्ज होनाय गासैबो प्रिन्सिपाल सेक्रेटारिनिसो दायित्व बेसो बस रावबो बेखौ खालामनो हाया नाथाय प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि कुनु निर्देश आरो कुनु डाइरेक्सन मोनालासेनो डिसिआ एडिसिखौ कालचारनि इनचार्ज होबाय बे जोंनि बिटिआरनि अफिसारफोरखौ अमायन' खालामनाय जायाखै होनबा नेग्लेक्ट खालामनाय जायाखै होनबा बेखौ साननो गोरोङासो बुजिगोन साननो हायिया बेखौ बुजिनाय नङा थिग बेबायदिनो दिनै नोंथांमोना सानना नाय प्रमद बर' बिथाङा बुजिनांगौ जे गासैबो निर्देशआ सेन्ट्रेल एबसुनिफ्रायसो डिस्ट्रिक्टनिफ्राय आनसलिकनिफ्राय इउनिटआव फैगोन नों माबोरै गनायगोन जे इउनिटआसो गुतै माबाखौ सेन्ट्रेल एबसुखौ जुदि डाइरेक्सन हरनांगौबा नों बेखौ गनायगोनबा गनाय नङा थिग बेबायदिनो दिनै काउन्सिलासो जोंनि गासैबो बिबानगिरिफोरखौ सालायगोन प्रिन्सिपाल सेक्रेटारि आन्डार सेक्रेटारि जइन्ट सेक्रेटारिफोरासो काउन्सिलनि गासैबो अफिसारफोरखौ सालायगोन अबा दिनै बे सदरनि अफिसारासो जुदि काउन्सिलनि अफिसारखौ जुदि निर्देश होयोबा नोंनि काउन्सिलनि पावारा बबेयाव दङ अफिसारफोरखौ मानो अमायन' खालामो अफिसारफोरखौ दिनै नेग्लेक्ट खालामनाय जादों जे काउन्सिलाव जे पावारफुल आइएस अफिसार एसएस अफिसारफोर दङ बेखौ दिनै नेग्लेक्ट खालामनाय जादों दिनै आं बुङाखै सदरनि साब डिभिजन अफिसारा पावार गैया दिनै आं बुङाखै डिसिआ पावार गैया बिथांमोना सुप्रिम पावार आन्डार स्टेट बेबायदिनो जोंनि बिटि सेक्रेटारिजों दैदेनजानाय जोंनि काउन्सिलनि अफिसारफ्राबो सुप्रिम पावार आन्डार जोंनि काउन्सिलाव मिथिबाय दा बिनिखायनो जोंनि अफिसारफोरखौ बिथांमोना बिदि गोदाव सोराव नटिफिकेसनफोर दं अर्डार होनो हानाय कुनु बिदि पावार गैया बे प्रोटोकलनि बाहेराव सासे आइएस अफिसार दङ सासे एसएस अफिसार दङ गोबां अफिसारफोर दङ जोंनि बिटि सेक्रेटारियाव बिथांमोनाबो पावार दङ दा बिथांमोनाबो जोंनि 6 सिडिउलनि जितु पावार जोंहा निजा बगिया पावार दङ निजा बगिया अथरिटि दङ निजा बगिया जोंहा 6 सिडिउलनि मोनसे सिस्टेम दङ बे सिस्टेम बायदिसो खारगोन प्रिन्सिपाल सेक्रेटारिया निर्देश होबासो गासैबो सिस्टेमा दिनै बेयाव फल' खालामगोन मिथिबाय बेबायदिनो दा आं बुंबाय बेखौ गोरों मानसिफ्रा मिथिगोन जायफ्रा सिस्टेमनि खोथा बुजियो बिथांमोना बे खोथाखौ बुजिगोन सोर खालामदों जोंखौ दिनै गासैयाव प्रब्लेम सोर खालामदों खालामनायखौ मोनथिसेयावबो जुदि नैबे बिखायाव गोरबोआव जुदि बुजि मोनाखैबा फैबाय थानाय समा जोंनि थाखाय मा जागोन जों बिदा फंबाय गावजों गाव नांलायनानै देरहालायनाय आरो जेननाया जोंनियावनो थागोन जेबो नङा नाथाय जाय फाउन्डेसनखौ जों दिनै खोमानो नागिरदों जों आरो गैला बिथांमोन सानैनिबो बिबुंथिखौ नुनानै आं सानो बिथांमोननि गेजेराव निस्सय थरखा थरखिसो जागोन नाथाय नैबे सिचुएसना नैबे समा बर' हारिनि थाखाय बेबायदि जानायनि नङा आं बेबायदि जाजानो लुबैयाखै बेबायदि जानो नाङा प्लिज दैदेनगिरिफोराबो बेखौ मोजाङै गोथौयै साननानै नाय गावजों गाव बेहा बैखौ रायखोमालायाजासेनो खैफोदा जाखाबाय जोंहा नाथाय खैफोदनिफ्राय बारग'नायनि राहा लामाखौ जोङो जयै नागिरनानै लानाया बिराद गोनांथार दा सोरबा रुंगल बर'आ सोरबा बिक्रम दैमारिखौ माबा बुंनाय बा सोरबाया सोरखौबा माबा बुंनाय बिदिजों जाला दा जोङो खौसेसो जानो
नांसिगोन खौसे जानानैसो जोङो जोंनि मोननांगौखौ जोङो मोनफिननायनि राहाया बोरै बेखौसो जों खालामनांसिगोन जोङो खैफोदाव गोग्लैखाबाय खैफोदाव गोग्लैनानै आरो गावजों गाव बेबायदि दान्थे बिदान्थे खालामलायबाय थानानै आरोबाव जोङो खैफोदाव गोग्लैयोब्ला बे आरोबाव गाज्रिसिन जागोन हारिनि थाखाय आरो राजखान्थिनि थाखाय मुलाम्फा जानो हागौ खिन्थु बर' हारि हिसाबै बिराद गिदिर गोरोन्थि जागोन बियो आं बेबायदि जाजानो लुबैयाखै अन्नानै गासैबो दैदेनगिरि बिथांमोनहा बे बिथिङाव गोथौयै साननानै जाहाथे बेफोरबायदि थरखा थरखिखौ बाद होनानै नैबे समाव उन जाबाय थागोन नैबे समाव माबा मोनसेखौ खालामदो प्लिज